नै बुरैया फिसाजोखौ लानानै खिथाबखौ सुनो नागिरदोंमोन। दानो बारनानै जोगोनां होननानै दम होनानै थिनहरो आं। आरो नै सुनो थाखाय आं आखायाव लायो। गासैखौबो गांफा गांफा सुनानै गोग्गो दैयाव ट्रान्सफार खालामहरबाय थायो आं। आरो जोबनायाव गोग्गो दैयाव डेटलखौ मोजां गलायना लानानै सुखानाय जिखौ गांफा गांफा ट्रान्सफार खालामहरो। रायजोफोर नोंसोरबो जि सुबा बेबायदिनो डेटल होयो नामा? कमेन्टआव खोन्थाहरदो। नै दानिया डेटलनि दैयाव 5 मिनिटसो सोमहाबना दोननानै बेखौ बोखाङो। नोंथांमोन बुंनाय बायदिनो आं खिथाबखौ सेबाखै। दानिया लाबोबाय आं खिथाबखौ सिलायाव लामनो। भिडिअ देखायनोल' मावना देखायथारो खोमा होनना दासान्दि बेफोरनो आंनि दैलि रुटिन जानानै दं। सोरबा सोरबा बुजिखायो खोमा। दानिया फाला हांसो आदार होनायनि। हांसोआ जाबादि आदार जायो बै थौसेया सानथामावनो जोबनो नागिरो। बेयाव गुन्दैबो लागायफायो। दानिया खिनायाव जिरायनाय बायदि जिरायनानै आदारखौ मोजाङै गलायनानै लायो। बोरैबा नायब्ला खिबु सुनो दै हानहरनाय बादिबो नुलायलाङो। हांसोफोराबो नै उखैनानै उसाव बादाव जादों। दानिया होबाय आं लखबनानै गामब्ला गंथामाव। हांसोआ अबेबाफोर बिदै दैखुमादों नामा होनना नागिरो आं। बांगालनि जातफोरा दैसेबो दैयाखै। बिमाया रुनो नागिरदों अमानि आदार। नै फिसाजोनि थाखाय खावरि लाबोदों आखाइयाव गानहोनो। खावरिखौ बोरै सुफ्लंगोन होनना जोबोर सिन्था जादोंमोन आं। ओमफ्राय बोरैबा गोसोखांनानै इउटुबाव सार्च खालामनानै नायो। नोंथांमोनाबो रोङाबा नै खोन्थानोसै आं। खावरिखौ खांग्रां होना लाना खावरिनि बिजौथिं गाजोल फिसाखौ हाथुरिजों लासै लासै देना हो, अब्लानो गब्लंगोन। नै फिसाजोनो गानहोबाय। आं फारनै आखाइयावबो गानहोदों। सोरबा सोरबा फारसेयावल' गानहोयो। नै दानिया फिसाजोआ दिंदाङाव उन्दुलांबाय। आंबो खम नङा, आथिं फारनैखौ थिखोलायनानैसो नेदों आंबो फिसाजो सनाखौ।